हामबायसै अनजाग्रा प्रियफोर आफा इसोरनि अननाय दया अनुग्रहखौ लानानै एबा मोननानैहाय बयबो मोजाङैनो दङ होननानै फोथायदों। आंनि बे ओनसोलाव बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टखौनो बाख्नायग्रोदों। बे जिसु ख्रिस्टनि जय जयकार जाफ्लायथोंसै। प्रेज द लर्ड। दिनै आङो नोंथांमोनजों लोगोसे बेबादि मानसिनि मोनसे केरेक्टार, जि केरेक्टारखौ जोङो सानफ्रोमबो गोबां ख्रिस्टियान मानसिफोरा मावबाय थायो, जि आखला मानसिनियाव दङ, आरो बे आखला जाहैबाय मोजां आखल नङा, गाज्रि हुदा। बे गाज्रि हुदाजोंनो गोबां ख्रिस्टियानफोरा सोलिनानै दङ। बेबायदि मोनसे हुदाखौ लानानै फैदों। बेखौनो जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। जि गाज्रि हुदाया सासे ख्रिस्टियान बेक्तिनियाव, सुबुंनियाव थायोब्ला जिसु ख्रिस्टआबो मोजां मोना, बेबायदि बाथ्राखौनो आंनो बुंनो थांगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ, बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा लाइकखौ खालामना होगोन। नोंथांनि लाइक खालामना होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो आरो लोगोसे आङो नोंथांमोननि बे लाइक खालामनायनि गेजेरजों, मटिभेट मोननायनि गेजेरजों आङो अरायबो भिडिअ लाबोबाय थानो, इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांमोननो लागै लाबोबाय थानो थाखाय गोबां थुलुंगा मोनो। दा बेयावहाय आं खावलायदों नोंथांमोना जेन बे भिडिअखौ नायनायनि उनाव मोनसे लाइकखौ होगोन आरो लोगोसेयैनो भिडिअखौ नायनानै नोंथाङा सानोब्ला जे बे भिडिअखौ गुबुन मानसिफ्राबो मोनथिनांगौ, जोंनि गोबां ख्रिस्टियान बिदा बिफं फंबाय बिनानावफोराबो मोनथिनांगौ होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोमाना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों। नो ड्रामा, नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। गोबां ख्रिस्टियान फिसाफोर दङ जायफोरा सिखारनायनिफ्राय लानानै उन्दुनाय समसिम बे पापखौ मावबाय थायो। बे हुदाया दं। बेनो जाहैबाय बेनो जाहैबाय मेगन सानाय। बे मेगन सानाय जि हुदा दङ, बे हुदायाबो गोबारैनो गाज्रि हुदा। अनजाग्रा प्रियफोर, जों दान्दिसे सम दिनै बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जों गोसोखांनि, आंहाबो बेबायदि सोरखौबा मेगन सानाय दङ नामा? नोंथाङा दान्दिसे सम भिडिअखौ पज खालामनानै दोनथ', दान्दिसे सम दोनथ'दो भिडिअखौ। बिनि उनाव मेगन मिसिबदो, बिनि उनावहाय सानदो, गोसो सिङाव एसे गोसोखांदो, गोसोजों गोसोखांदो, मेलेमजों गोसोखांदो जे आंहाबो सोरबा बेबायदि, आंबो सोरखौबा मेगन सानाय दङ नामा? दान्दिसे सम जेब्ला नोंथाङा सानगोन, हयथ' नोंथांनि गोसोआवबो, नोंथांनि गोसोनि बै पर्दायावबो नुजाफैनो हागौ जे येस, आंहाबो दङ, आंबो सासे मानसिखौ मेगन सायो, आंबो सानै मानसिखौ मेगन सायो, आङो गोबांखौनो मेगन सायो होननानै हयथ' गोबांनि सानदांथियाव मोनफैनो हागौ एबा नोंथांनि साननायावहाय मोनफैगोन। गुबुनखौ मेगन सानाया जेब्ला सासे मानसिनियाव थायो, अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो आङो दिनै सानै बेक्तिनि सैथो बाइबेलनिफ्राय जारिमिन बुंना होनो हास्थायदों। बिनि आवगायावनो फंनैसो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय, जेब्ला सासे मानसिनियाव गुबुनखौ मेगन सानाय थायो, अब्लाना माब्लाबाबो बै बेक्तिनि थाखाय मोजां साननो रोङा जायो। बै बेक्तिनि थाखाय मेगन सानाया थायोब्ला सानफ्रोमबो गाज्रिखौ सिन्ता खालामो, बैनि बिसय गाज्रि सानो, बैखौ बोरैहाय ठाट्टा होनो हागोन, बैखौ बोरैहाय लाजि होनो हागोन, बैखौहाय बोरैहाय कन्ट्रल खालामनो हागोन, बेफोरबायदि गाज्रिफोरखौ सिन्ता खालामो जेब्ला मेगन सानाय थायो। आरो बै बेक्तिनि बिसय मोजां बाथ्रा, बाख्नायनायनि बाथ्रा माब्लाबाबो ओंखारनाय नङा। बै बेक्तिनि बिसय अरायबो गाज्रि, अरायबो बै बेक्तिनि बिसय माबा मोनसे एरनाय बाथ्राफोर, बै मानसिखौ नस्थ' खालामनायनि बाथ्राफोरखौल'सो बै मानसिया बुंगोन। जेब्ला मेगन सानाया थायो, बेबायदिहै जायो। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, दानाबा बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो जारिमिनखौ बुंना होनो हास्थायदों। बिथांमोना मेगन सानायनि थाखाय मा मा जादोंमोन, बोरै जालांदोंमोन, बेफोर बाथ्राफोरखौ फंनैसो नोंथांमोननो जारिमिन बुंनायनि गेजेरजों दिन्थिना होनो हास्थायदों। जागायजेननायनि 4 बालाब 1 सिरिनिफ्राय बे जारिमिनखौ मोननो हागोन आरो बे जारिमिनानो जाहैबाय आदम हावानि फिसाज्लाफोर हेबल, कयिन, हेबलनि बाथ्रा। बेयावहाय जोङो नुनो मोनगोन, कयिनआ सासे आबादारि जाबाय आरो हेबलआ सासे जुनार फिसिग्रा जाबाय। सानसेखालि बिसोरो गावनि मावनानै मोननायनिफ्राय इसोरनो लागै सालामि बावनो थाखाय थाम थिम खालामदों आरो सालामि
बावदों इसोरनो लागै कयना इसोरनो लागै सालामि बावनो थाखाय गावनि मावनानै मोननाय आबादनि फिथाइ सामथाइफोरखौ लानानै फैबाय आरो हेबला लानानै फैबाय गावनि जुनार फिसिनाय बोरमा मेन्दा मानैसो लानानै फैदों आरो लोगोसे मेजेम लानानै फैदों आरो बेखौ इसोरनो सालामि बावफैदों। बिसोर सानैनि जि सालामि बावनाय बे सालामि बावनायावहाय इसोरा हेबलनि सालामि बावनायखौ नाजावदों, कयेननि सालामि बावनायखौ नाजावाखसै। जेब्ला इसोरा कयेननि सालामि बावनायखौ नाजावाखसै, हाबेलनिखौल' नाजावबाय, बै समावहाय कयेना गोबारैनो रागा जोंबाय आरो बे रागा जोंनायनि उनावहाय जोङो उनथिं जेब्ला फरायलांबाय थागोन जारिमिनखौ अब्लाना मोनगोन जे कयेना हेबलखौ सानसेखालि फोथाराव लांदों आरो फोथार बारियाव लांनानैहाय गावनि फंबायखौ बियो सिथारहैदों, हेबलखौ सिथारहैदों। अनजाग्रा प्रियफोर, बे मानो जानो मोनखो? बे जाहैबाय मेगन सानायनि थाखाय। मानोना इसोरा हेबलनि सालामि बावनायखौ नाजावदों, मानोना हेबलनि सालामि बावनाया गोथारमोन, नाथाय कयेनना मोजां खामानिखौ मावाखैमोन। सालामि बावनायाव माबा मोनसे गोरोन्थि एबा माबा मोनसे गोरोन्थि मावदोंमोन, जायनि थाखाय इसोरा कयेननि सालामि बावनायखौ नाजावाखै, इसोरनि नुनायाव गोथार जायाखैमोन। बिनि थाखाय कयेना हेबलनि सायाव मेगन सानाय जाबाय आरो बे मेगन सानायखाय बियो सानसेखालि गावनि फंबाय हेबलखौ सिथारहैबाय। अनजाग्रा प्रियफोर, जोङो नुनो मोनदों मेगन सानाया मानसिखौ सिथारनायसिम लानानै थाङो। कयेना गावनि फंबाय हेबलखौनो सिथारदों मेगन सानायनि थाखाय, मानोना हेबलनि मोजां मावनायखौ नायनो हायाखै। बेनि थाखाय बियो गावनि फंबाय हेबलखौ सिथारहैबाय। माया लांखो? जोङो सानोब्ला जोंनि गोसोआव फैगोन जे, मोनदांथिनो हागोन जे बे जाहैबाय मेगन सानायनि थाखाय। मेगन सानायनि थाखाय बियो मानसि सिथारबाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव जों जुदि सोरखौबा मेगन सायोब्ला जों हयथ' देखा देखि सिथाराखैबो जानो हागौ, नाथाय जोंनि गोसोजों अनथरजों जोंनि साननाय हनायफोरजों जोङो बै मानसिनि सानफ्रोमबो गाज्रिखौ हास्थायो, सानफ्रोमबो गाज्रि बाथ्राखौ बुङो, सानफ्रोमबो गाज्रि खायदाफोरखौ खालामग्रा जागोन जेब्ला मेगन सानाया थागोन। मेगन सानाया थायोब्ला जोंखौ पापआव दैदेनलाङो। येस, जोंखौ पापआव दैदेनलाङो। अनजाग्रा प्रियफोर, आरोबाव नोंथांमोननो मोनसे जारिमिनखौ बुंनो हाबावनो हास्थायदों। बे जारिमिनानो जाहैबाय जाकबनि बिसाज्ला जसेफनि बाथ्रा, जायखौ जोङो जागायजेननायनि 37 सिरिनिफ्राय फरायोब्ला नुनो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जाकबा जसेफखौ गोबारैनो अनोमोन, मानोना बोराय बैसोआव जाकबा जसेफखौ मोननो हादों। दा बेयावखाय जाकबा जसेफखौ गोबां अनोमोन आरो बेहा गोबां बिदाफोरबो दङमोन। जाकबा बिफाया जसेफखौ गोबां अननायनि थाखायनो जसेफनि बिदाफोरा जसेफखौ मेगन सादोंमोन। आरो मोनसे बाथ्रा दंबावो, बे जाहैबाय सानसेखालि जसेफआ मोनसे सिमां नुदोंमोन। बे सिमाङानो जाहैबाय जे जसेफआ जि माइखौ हादोंमोन, माइ मुथि बानायदोंमोन, बे माइ मुथिया गसंनानै दङमोन। देट मिन्स गोथोंहै थादोंमोन, जेरावहाय दोनदों बेयावनो थादों, नाथाय बिदाफोरनि जिथु माइ मुथि खानायमोन, दोननायमोन, बियो गोग्लैजोबदों आरो खुग्लुबजोबदों आरो खुग्लुबनानैहाय जसेफनि माइ मुथिथिं खानायावहाय खुलुमहैदों एबा गुग्रुबहैदों। बेखौ जेब्ला जसेफआ बे सिमांखौ बिदाफोरनो खोन्थादों, अब्लाना बिदाफोरा जसेफखौ आरोबाव मेगन सासिनबावदों। दा बेवहाय सानसेखालि बेबायदि मोनसे सुबिदा मोनबाय जे जसेफनि गासै बिदाफोरा हाग्रायावहाय बोरमा मेन्दाफोरखौ गुमनो थांदों एबा गुमहैदों। दा बेयावहाय जाकबा गावनि दुइसिन बिसाज्ला जसेफखौ बुंबाय जे नोङो बिदाफोरखौ खबर लाना फैदो, बिदाफोरनो जानाय लांदो, जे बिसोर बोरै दङ होननानै खबर लाना फै होननानै बिफाया जसेफखौ थिनहरनायसै। आरो बै समावहायनो जसेफनि बिदाफ्रा जिहेतु जसेफखौ मेगन साखायो, मा होननानै मेगन साखायो, जे आफाया बे बिसाज्ला उन्दै जसेफखौ गोबां अनो, जोंनिख्रुइ बांसिन अनो होननानैहाय मेगन सादों। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय, बियो जोंनि सासे लिडार जागोन, राजा जागोन सानसे होननानै बिनि सिमां नुनाया बेसे सैथोमार सिमां नुग्राया होननानैहाय बो मेगन सायो। आरो बे मेगन सानायनि थाखायनो बिसोर मोनसे खायदा खालामबाय जे बिसोरो जसेफखौ सिथारनोसै होननानैहाय बिसोरो सिथारनो खायदा खालामबाय, सिथारनो थांखिबो लाबाय। नाथाय
इसोरनि इच्छाया मोनसे आलादामोन। दा बेयावहाय बिखौहाय मोनसे दैखराव गारसनबाय, दै गैयि दैखराव गारसनबाय आरो दै गैयि दैखरनिफ्रायबो बोखांफिननानै गुबुन बेफारिनो फानहरबाय। जों बेखौ नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गावनो देहेन खालामनानै नायगोन। दा बेयाव बेखिनि जाथाया मानो जानो मोनखो? बेखिनि जाथाया जानायनि ओंथियानो जाहैबाय मेगन सानाय। मेगन सानायनि थाखाय बेखिनि जाथाया जाबाय जे जसेफखौ सिथारनोबो नागिरबाय, दैखर सिङावबो गारबाय, बेनि उनावहाय फानहरबाय। बेसांखिनि जाथाय जानो मोननाया जाहैबाय मेगन सानायनि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, बे मेगन सानाय जिथु बेराम दङ, जि मेगन सानाय आखल दङ, हुदा दङ, ख्रिस्टियान व्यक्तिफोरनियावबो जुदि थायोब्ला, जोंनियाव जुदि बे थायोब्ला जोंखौहाय गाज्रि खामानि मावहैयो, जोंखौहाय गाज्रि सिन्था खालामहैयो, जोंखौहाय थैनायसिम लाङो, जोंखौ मार्डारार खालामनो हागौ। बेवखायनो गालातियारि 5:22 ओरैहाय बुंदों, जोङो दुगा जानो नाङा, एबा सासेया सासेखौ बोराबनो नाङा, एबा सासेया गुबुन सासेखौ मगन सानो नाङा। जाकबनि 3:14-15-16 ओरैहाय बुंदों, नाथाय नोंनि गोसोआव मगन सानाय, जेंना जानाय आरो गावनिखौल' नायगिरनाय दङब्ला, नोङो आंहा गियान दं होननानै दुग्गां खालामनानै नंगौनि जेंना फाब दाख्लाम। बेबादि गियाना सोरगोनिफ्राय फैया, बे संसारनि, इसोरखौ मिथियिनि आरो सैताननिफ्रायसो फैयो। मानोना जेराव मगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। प्रेज द लर्ड। साफ्रोमबो ख्रिस्ट'प्रिय नोंथांमोना बेखौ खोनासंनायनि गेजेरजों, नायनायनि गेजेरजों स्पष्ट जानो हादों जे जि मेगन सानाय, बे मेगन सानाया बहानिफ्राय दं होननानै बुंदों? बे जाहैबाय संसारनि, सैताननिफ्राय फैनाय। आरो जेरावहाय मगन सानाय थायो, बेयाव दावराव आरो इनाय मानियाल'सो थायो। जेराव मगन सानाय थायो, बेयाव इनाय जायो, दावराव जायो, आरो बियो ख्रिस्ट'निफ्राय नङा, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा व्यक्तिनियाव नङा, नाथाय बेयो जाहैबाय सैताननिफ्राय फैयो, बे संसारनि आखल। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा दान्दिसे सम मेगन मिसिबनानै गावखौ गोसोखांदो, थर खालामदो, नोंनियावबो बेबायदि दङ नामा? नोंहाबो जुदि बेबायदि दङब्ला, इसोरनि बोसोना दिनैनो नोंथांखौ थुलुंगा होदों जे बेबायदि गाज्रि आखलनिफ्राय गावखौ सोलायनाया दानो सम। गुबुनखौ मेगन सानांगौनि दरखार गैया, सोरखौबा मेगन सानानै थानांगौनि, सोरनिबा गाज्रिखौ हास्थायनायनि जेबो मुलाम्फा गैया, मानोना बियो सैताननिफ्रायसो फैयो। जोङो सैताननि नङा, जोङो जिसुनि। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों, माबा मोनसेखौ सोलोंनो हादों होननानै फोथायदों। नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननो, बे बाथ्राखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होनना सानदोंब्ला शेयार खालामगोन। जोबनायाव आरोबाव खावलायबावदों, नोंथांनि लाइक होनाया आंखौ मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। दा बेयावहाय मोनसे लाइकखौ होनानै होगोन। दे अब्ला प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।